बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो इउटिउब नायना हारसिङैनो गथ' जोनोम होदों सासे उन्दै हिन्जावसाया थारैनो मोनसे सोमोनांथाव जाथाय सासे 15 बोसोर बैसोनि गोरबोआव थानाय हिन्जावसाया गावखौ लाखुमानानै गथ' जोनोम होखुमादों समाजारि बिजोङाव लोगो मोननाय सिनाय मोनै सुबुंजों देहायारि सोमोन्दो लाखिखांनानै खैफोदाव गोग्लैनांदों 15 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाया गोरबोआव थानाय समाव नखरजों लोगोसे रावनोबो फोरमायनो हानाय गोहो मोनाखैमोन उन्दै हिन्जावसाया जायनि जाहोनाव गाव हारसिङैनो इउटिउबाव भिडिअ नायनानै गथ'खौ जोनोम होयो उनाव गावनि जोनोम जानाय गथ'खौनो गोदोना सेथेनानै बुथारो आरो न'नि गंसे बाक्सुआव सोनानै दोनखुमायो बे जाथाया जादों महाराष्ट्रनि नागपुराव जाथाया सोराङाव फैनाय उनावनो पुलिस बिफाना पक्स' एक्टनि गेजेरजों गोख्रों केस रेजिस्टार खालामनाय जायो चिरां जिल्लानि भारत भुटान सिमनायाव थानाय दादगारि हाथिसारनि गंसे सोरखारि फरायसालियाव 6 बिएन एसएसबि रानिगुलिनि बानजायनायाव बेसेन नाङालासे सीमा ओनसोलाव थानाय मानसि आरो जिब जुनारनि थाखाय फ्रि मेडिकेल केम्प हाबाफारि लानाय जादों मख'नो गोनांदि सीमा ओनसोलाव रायजो जानाय गोबां सुबुंफोरा गोरिब एबा रांनि हालोदा मोजां नङैनि जाहोनाव गोबां बेरामिफोरानो गोजान जायगा एबा मोजां देहा फाहामसालि आरो डक्टरफोरजों गोग्गो फाहामथाय लानो हाया जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा बारानिफ्राय बारा गुबुन बेरामफोरजों गोग्लैसोनो गोनां जायो बेफोरखौ नोजोर लाखिनानै दिनै चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायाव थानाय दादगारि हाथिसाराव बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै एसएसबिनि डक्टर बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथियो PMAYG न' लुफुंनायाव रां जाख्ल'नायनि अजद जाथाया जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजरा VCDCआव चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजरा VCDCआव PMAYG न' मोनग्राफोरा मासिगिरि आरो सोद्रोमाफोरखौ रां जानानै 9 दान बारलांबाबो न'खौ दिनैसिमबो लुफुंना होआखै होननानै सन्देह खालामनानै न' मोनग्रा रायजोफोरा दिनै खुद्रिसारो न' मोनग्राफोरा खौरांगिरिफोरनो फोरमायनाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो मासिगिरि 7 सोद्रोमा राजिब आरो मंगल मुर्मु मोनहा थाबैनो लुना होगोन होननानै थगायना दोनबोगासिनो दं होननानै बुंथियो मख'नो गोनांदि UPPL सरकार एबा प्रमद बर' बिथाङा बिटिआर ओनसोलाव जाख्ल'नाय गैयै सरकार जागोन होननायनि खोथाखौ लाखिनो हादोंना हायाखै फैबाय थानाय समासो बेनि फिननायखौ मा होगोन समावसो फोरमायसिगोन मुंदांखा एजुकेशनिस्ट आरो स्कलार इन्दिबर देउरिया 77 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय रायजोनि सोलोंथाइ आरो थुनलाइयाव बिहोमा होलांनाय गेदेमा इन्दिबर देउरिया दिनै गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव जोबथा हांबोयो होननानै खौरां मोननाय जादों मख'नो गोनांदि इन्दिबर देउरिया गावनि केरियारखौ इंराजि आयदानि फोरोंगिरि महरै जागायजेनदोंमोन बिथाङा 1978 मायथाइयाव निर्मला ब्रह्मजों जुलि जादोंमोन गेदेमा इन्दिबर देउरिनि हरखाबै रुंसारि जालांनायखौ रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों ब्रह्मपुत्र दैमायाव सासे लाइमोन गोमादों आसामनि तिनसुकिया जिल्लानि सदिया डक्टर भुपेन हाजरिका सेतु दालांनिफ्राय थांनाय समबारखालि ब्रह्मपुत्र दैमायाव सासे लाइमोन बाज्रुमनायनि खौरां मोननाय जादों जायनि जाहोनाव लाइमोना गोमादों मोनसे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला लाइमोननि सेन्देलखौ बाज्रुमनाय दालांनिफ्राय मोननो हादोंमोन दैमायाव बाज्रुमनायनि जाहोन आरो लाइमोननि सिनायथिखौ मिथिनो मोननाय जायाखै आरो SDRF हानजाया गोमानाय लाइमोनखौ नागिरनाय हाबाफारिखौ आखायाव लाबाय होननानै खौरां मोनदों